Good morning लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर वीडियो सो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आई होप थामहिनबा आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ सो नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै नोंथांमोना आंनि गोदान ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिबाय स' लोगोफोर जोंना बेनो लास्ट ट्रिप जागोन बेनिफ्राय जों डाइरेक्ट न' फारसे थांगोन बे लास्ट ट्रिप बेनिफ्राय जों मोनसे डेस्टिनेशनसिम थांगासिनो दङ जों बे समाव लाइटलुम होननाय मोनसे जायगायाव बेरायनो थाखाय बेनिफ्राय जों दा बे समाव गारि सायाव गाखोनानै थांगासिनो दङमोन शिलं मेन टाउननिफ्राय स' नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ होप इउ नोंथांमोना फुल्लि नायनानै होगोन स' लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै बेकग्राउन्डआव बे जाबाय शिलंनि मेन टाउन बेफोर गासैबो टाउन गोजा ओरैबायदि समायना टाउनब्लाबो जोंनि गुवाहाटी सिटिफोर बायदि नङा लोगोफोर ओरैबायदि क्लिन बिथिंजाय नायबाय थाथावथाव स' लोगोफोर फाइनालि जोङो दा नै फैयै फैयै लाइटलुम मोनफैबाय ओरैबायदि खुवा गोजांलाय लांबाय आरोखि नालांबाय थादों नोंथांमोना नै ओरैबायदि खुवा नायनोनो हाया निहिर सोरिगासिनो फ्रि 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 फ्रिनो नै गोजांस्रो मोनलायलांबाय नैनो खरायबो जायो बेवहाय गाखोनाय खराय राइडिंबो जायो हर्स राइडिं लस जाबायलै दिनै इयाव फैनानै आजिया इयाव नागिरसै लाङो korna fayda layo korna bile korna स' लोगोफोर बेवहाय फैनानै लस जानाय बायदि मोनबाय मानो होननानै बुङोब्लाथाय भिउखौनो नुवा बिराद खुवाजोंनो भिउखौनो नुवा आरो भिउ नायनो सानदोंमोन गराय नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों थारमाने नोंखौनो सोदोबानो फैयासै थारमाने ओरैबायदि एक्साइटेड जादों आङो बुंनोनो नाङा माने बुंस्लाबनोबो बुंनोबो सोदोबफ्रा गोजानाव दंहैयो आरो आनज्रायनाय दंफैयो फैयाखै स' लोगोफोर जोङो भिउ पइन्ट नायनो फैदोंमोन बाट नुवासै आरोना बारनाङालै बोरैबा रायगाजोंलै खुवा गोजा बेनिखायनो नुवासै नाङालै बायजाना बेनिफ्राय ओइनो टिकेट दाननो नांगोनलै इयाव होनबा नै बिथा आदा देपजिटखौ नागिरगासिनो नै खुवायानो ओरैबायदि खुवाखा सुकुन मिल रहा है शायद हाँ मा खोरथों खातांलै गाइस मानसिखौनो नुलायलाया नायदो नोंथांमोना बिराद गोजांदोंमोन बाट थाबायनाय आरो भिउ नायनायनि जसजोंनो
गरम मोनफिनबाय no problem Laitlum view नायनो फैदों गाइस बाट भिउखौनो नुवा आरोखि ना खुवा गोजा नै सब खुवा So logoफोर लागानो बया नांसिगोन भिउसो नायनो फैदोंमोन नालाय भिउ पइन्ट नायनो फैदोंमोन जोङो बाट भिउ पइन्टखौनो नुनो मोननाय जादियासै नै बेनिखायनो नेक्स्ट टाइमावसो फैफिननांसिगोन भिउ नायनो थाखाय अखा हानानै ओरैबायदि जाजोब्बाय फिस्ला जाजोबदों नै लामायाबो मबाइलाबो वाटारप्रुफ नङा दै सिरिबाय दं बेफोरबायदिजों सोलिबाय दं केबोलाबो वाव नै नायनो हागोन नोंथांमोना नै फगि जाजोब्बाय एकदम सोरगिदिं नै नै दै दं बेवहाय लोगोफोर जोङो लामा आन्दायबाय बेरायनो फैनानै लामाया नैथिंजायसोमोन दै दहाय फैनायथिंसोमोन जुदि नोंथाङा बेवहाय 24 घन्टा थानांगौब्ला मा जागोन सानथाम थाखाय थैया ब्लक जानानै बरफ जाना थागोन मोनथिया बरफ गथा जाना थागोन नामा Ikisemenलै ikisemen kira Rojong fini ya Woi kira berlai Kejun Nah Kira berlai kira Woi dia lagi logoफोर सालोंगासिनो 1 2 1 Ica lama kamu minjinलाय Wangso Lama सालोंगासिनो लोगोफोर गोजां बोथोरनि Ang daso, yang kebetulan ya. Mekalo ini kek. Oh, yang kebetulan ya. Di air leh, hai mah. Dah sisa aja. Logoफोर आं दासो शिलंआव फैनानै माने दैलांखौ फिल खालामना आरोना जेरै जों फोथाराव थांबाथाय बिदि सानांगौ अखा हानानै माबा हानानै सिजानानै दासो इफोरखौ मोनदां जोंनाथ' अखा गैयालै आसामाव Nah, udah mana onara? Channel onara mana? Mana onara? जोबोर अखा जानानै दं दा बर्तमान जोङो दा सिजागासिनो नै लोमजानोबो हागौ दासो मोनदों आं सादों दले Sijubai jangan berat. Ini ada nih kezanan ini sama dia. मा गोथाव ना Jangan. टेस्टी Oh dia dan jauh kan nih Mekalo. Shillong na ya? Shillong mana? Laitlum Oh, Laitlum. sorry kurang Sijubai dan jauh kan. mana doling untuk Kopo gozan nih. Anti, lemon berapa? 40. नैबे 40 टाका फियाव नोंसोरो फाननो फैदो थास' बिबार दे पाकिस्तान ये पाकिस्तान बांलादेश का थास' बिबार यो बायनो हागोन 500 लायो 500 जरा 500 जरा 500 गेरेन्टिबो दङ थाङाबाथ' लांफैफिननानै केपासिटि दङ आरोना अनलाइन जागोन जाया अनलाइन जाजोबो सब जायो जायो अनलाइन जाजोबो माने जायोना अनलाइन जायो लांफैनो हागोन नोंथांमोनाबो अनलाइन जायोनो अनलाइनखौ नोंखौ स्क्रिन खालामनांगोन दै अनलाइन खालामनोबा मोखांखौ नै बिथांमोना आंनि हाजिरा मावग्रा गोजा बेसे होयो होनदो आङो माबायाव होयो सानसेयाव 5000 होयोसोनो बरिया मोनजाया माने नाथ' अखादों जा दे माबा मोनसिगोन नै आं दा माखय जादों ओमफ्राय माखया बारा गोथाव नङा
ओमफ्राय सालानि माखौ इनो नोंथांमोनाबो जानो गोसोबा जानो हागोन बेवहाय न'आव नोंथांमोना न'आव संना जानाया गोथावसिन जागोन दौना होनो मोनसे जाब्रा जादों बेखौ खिन्थिना हो खेबसे आंलाय माबा माबि नुहुरबाय ओइ बिथाङा बेवहाय फैनानै बिजनेससो फैगासिनो दं दा नोंथांमोना स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ नायनानै ला आरो कन्टेक्ट खालाम सिख्लाफोराल' कन्टेक्ट खालामनांगोन खिन्थु थास' बिबार बिथाङा नै बिथांनि साथाखौ खोमादो नागिर बिथांनि साथाखौ खोमादो जायखिया बेलेग जानोसै आं दे जोंना ओमफ्राय इयाव जागासिनो दं चाइनिस मेगि जुमबो जाया नामा माबायाव लादो वाइट एंगोलाव लाजादो नोंथांमोना आंनि मेगि जानायखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामहर लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर मैया जोङो लाइटलुमनिफ्राय डाइरेक्ट न'आव फैखादों स' आङो ब्लग्सखौ फैनायखौ लाबोबाय थायासै मानो होननानै बुङोब्लाथाय बे थांनायाव आं ब्लग्स लालांखाबाय नालाय आं फैनायखौ ब्लग्सखौ लायासै आरोखि ना लोगोफोर स' आङो आसामाव मोनफैफिनबाय आङो दा नै मैयानो सफैनानै दिनै फुंबिलियाव आङो दा नै सिखारनानै दुब्लियाव फैदों आबौनो ओंखाम होफैदों आङो बेनिफ्राय नैबे जाबाय जोंहानि बारि बागान नैबे हालदै गायनाय नैबे जाहैबाय नै थास' नैबे थासिमलि बैहाय भिन्दि गायदों नैबेहाय माइबा गायदों आं मोजाङै मिथियाखै भिउआ जोबोर मोजां जाना दं लोगोफोर आसामावबो नाथाय आसामाव जोबोर सान्दुं गोसा आरोखि ना बेनिफ्राय लोगोफोर जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअफोराव लोगो मोनफिनगोन होननानै मिजिंथिबाय अके बाय बाय